लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो। आं दायो हाग्राबारि लामाजों फैगासिनो दङ। आं दा थांगोन थालिपाराम मेडिकेल कलेज। आं बेयाव दसे थांनो, बेयाव एसे माने चेकआप दंबावो। आं बेयाव थांनो नागिरदों, दा थांगासिनो दङ। लामाया नै हाग्राबारिथार, ओरैबो हाग्राबारि बेजों थांगासिनो दं आङो नै हारसिं। लामायानो हाग्रा गोजासो, थांगासिनो दं आङो दा मोनहैबा बिनि मेडिकेल कलेजखौ मारै नुयो आं बेखौ एसेबाबो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायलांनो नाजागोन, ससेब्लाबो। लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो। आं थांगासिनो, दानो मोनहैथ'नाय नङा, एसे गोजान जायो आरोना बास स्टपआ। दा नैबे लामाखौ बारबा खमसे खम 5 किल'मिटारसो गोजाननिफ्रायसो आङो बास मोनगोन, बिनिफ्रायसो आङो गाखोलांनांगौ आरोना। बिदिबा नायलांबाय थादो, थांगासिनो आङो। लामाफोरा नै हाग्राबारिनि लामा गोजासो। बास स्टेन्ड मोनसिगोन आङो, नै मेन लामा मोनफैबाय। बै नुहुरनायानो मेन लामाया, बेयावनो गाखोलांनांगौ। बेयाव बास स्टप फिसा दङ, बेनिफ्राय थांनांगौ। बेनि लामाया नैबे दिलार, बाइक दिलार थांगासिनो आं। बिदिब्ला बास गाखोनोसै, बासआ नैबाव नेनांगौ। नै बासआ फैथ'वाखै, दसे उनाव सफैगोन। आङो बासनि फैबाय, बास ओंखारबाय, ओंखारनानै आङो थाबायलांनोसै। ससे थाबायलांनानै बे बास स्टेन्डनि एसे साइडआव दङ आरो ओंखारलांनानै थाबायलांनानै बैजों थांनांगौ, बे लामाजों आं थांगासिनो दङ। जालांबाय थादो। उनावनो आङो गेट खाथि मोनफैबाय, थांगासिनो दं। नै सान्दुं गोसाथार, बिराद सान्दुं मोदानजोबो, मोजाङै नुनो नागिरा। थांगासिनो आङो, थाबायलांगासिनो। सान्दुं गोसानि थाखायनो मेगनानो मोख्रेब जालायो, नायनो हानो नागिरा। गुफुरसो नुयो, हनै माबायदि नुयो। दाना गेट मोनसिगोन, खाथियाव फैबाय आङो। सान्दुं गोसानि थाखायनो मोजांखौ नुला, नै खुरलांसो नुबाय मानसिफोरखौनो, साफाखौनो नुला। लामाया जों थांनांगौ। गेट नैजों हाबलांनांगौ, बेजों थांबानो फैगोन। मेडिकेल कलेज कानुर होननाय लिरनाय दङ। गेटआलाय बिराद मोजां नुयो, मेडिकेलखौसो कालारनि थाखायनो बारा मोजां नुयो। बे कालार दंथाय साननो रोङाखै आङो, बिराद गोजौखा। कानुर मेडिकेल कलेज। बेराम जायोबा नायनो
बारबाय आङो दा गेटखौ बारनानै थांगासिनो। बिराद गोजान साब लामायाबो गेटनिफ्राय मोनहैगवा जालायनाय जादों। ओजों थांबाय थानांगौ। बिबार बायदिसिनाबो नुवालै बिनि माबाया, दंफां माबा माबिसो दंलाबायो हनै। बिबारफोरखौ नुवा। बिबारफोर थानायबा समायगौमोन मेडिकेला। जेबो माबायानो गैया, दंफांफोरनिबो लामा जायराब जुराब। बेनो मेडिकेला हनै एकदम थाला बिराद गोजौ। खैताला दङ साननो मोनाखै र', साननो नायनांगोन मालाबाफोर फैबावनाय जायोबा नेक्स्ट टाइमफोराव। दाथ' साननो समबो मोनला आङो, थांगासिनोसो दं नै आं दा। आं दाना सिङाव हाबनाय गेटखौ मोनफैलायबाय नै। दा आङो सिङाव हाबलांसै। नायलांबाय थादो। दाना आङो नै मोनफैसिगोन सिङाव हाबलांनो। बिदिब्ला मोनफैबाय आङो सिङाव। आं बिदिबा दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय।